Hai logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायबाय आं दिनै खैराबारि थांगासिनो फुङाव जेबो जाबाखै जा बेखायनो ट्रेन फैबाय ओंखायनो साहा लोंनो लादों हाबाया बारा गोदोर जायासै फिसाहैनो एबा हरनाय जाबाय आरो हाबाखौ ओमफ्राय नै जोंना जानायाव फैलायबाय ओंखाम जानो हाबफैबाय जिरायबाय ओंखामखौनो दाबो लाबोला ओंखाम उखैसोबाय फुङावनो फैनाय जायालासिनो नै ओंखामा मोनफैबाय दालि ओमफ्राय मिरामिस बिसोरो ना जादो आंहालाय अमा बेदर फेभरेट नालाय अमा जाबाय नै एबार जोंना डेन्जार होख्लायगोन दायो जानाया नै सेसा सेसा इमान किउटखा सेसा बहुत सेसा फिसियो जोङो दा फैदों हिरिम्बा बाथौ थानसालियाव हाबायाव थानो भारतआव मोननायखाय जेबो खामानिबो गैया नालाय बेहायनो बेरायफैबाय आरो जोंनि आसामनि बयनिसाय गिदिर बाथौ थानसालि हिरिम्बा बाथौ मन्दिर नोंथांमोनाबो फैनो हागोन बेयाव बेरायनो बहुत मोजां आरो सिङावथ' बहुत मोजां आंनि फार्स्ट एबार हिरिम्बा बाथौ मन्दिराव फैनाय नैयाव दान होयो फिसा फिसायाव स्टेज नैबे सेकेन्ड गेट हाबलांनांगौ जोंहा जागा खिथिग्राया आरज गाबग्रा थानसालिया बेहायनो आरज जायो नोंथांमोनाबो फैनो हागोन बेहाय आरज गाबनो थाखाय मंगलबाराव आरो साथि सावफैनो हायो बयबो जोंबो फैगोन एबार ना बेदर जाना फैनायखायनो हाबायाव जाबाय नालाय ओंखायनो साथिबो सावासै आरो हाबहैयासै फैथारबाय नेक्स्ट बाराव थानसालि सिङाव हाबनो गोसो जादोंमोन खिन्थु हाबायाव बेदर जाबाय नालाय अमा बेदर ओंखायनो हाबनाय जायासै आरो बिबारफोरा बहुत मोजां मोजां
भिडिअखौ दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।